सासे मानसिनि जिबनाव बिदिनो फिसा फिसा इभेन्टस जालांबाय थायो दिनैनि ब्लगा जाहैबाय बिदिनो जोंना मास मोननै मोनथामाव मा फिसा फिसा इभेन्ट जालांखो बेनि उपराव एखनबा मोजां एखनबा गाज्रि बिदिनोसै मानसिनि जिबन गोजौ गाहाया थाखायो आसा खालामो नोंथांमोनहा मोजां मोनगोन होननानै दे ब्लगखौ स्टार्ट खालामदिनि Hello everyone, welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै रायजोफोर दिनै जाहा आसामनि ओंखाम मोनजाबाय नायदो आलु दङ ओमफ्राय बे मा आलु मा बिथाय दालि सबाय भिन्डी आलु ओमफ्राय नैबे स्वीट राइस ओमफ्राय आंना अमा फैगासिनो कैसा है इट्स नाइस 2:30 हो गया स्टार्ट ईटिंग मम्मा चलो I'll give you a spoon हाँ you'll eat with your hand okay खाओ अच्छा है नहीं जाने नहीं इसलिए शंबर का बोनियो ना ना सामने इनका मंजाबे नहीं चाहा कैसा है ठीक है बढ़िया क्लीन से दे हाँ इतना ही राइस खाओ हाँ दाल राइस ये ऊपर है देखो फ्रेंड्स और पोटैटो भी खाना ना पोटैटो सब्जी सब खाना ठीक है ओके लाइक इट अच्छा है मिक्स करो अच्छे से मिक्स करके खाओ ठीक से पहले ही बोल रहा राइस दाल रख दो I want some more okay afterwards Okay. I'll give you more you eat how much ever you want take that lemon and eat lemon very tasty Yucky. इन्हों देख कौन सा मूवी देखने आए कौन सा आफ्टर 1 या 2 ये इन्हों का पहला मूवी एक्सपीरियंस है ना थिएटर में दिल्ली नानी को फर्स्ट टाइम थिएटर देखे भी नहीं अवतार 2 नहीं क्या खा रही है ये पॉपकॉर्न मैं खाऊं हाँ मैं खा लूं ज़्यादा कोक नहीं खांसी हो जाएगा अगर पेट भर जाएगा इतना Happy birthday to you. Happy birthday, dear Meenakshi. Happy birthday to you. Very good. Chalo. Blow the candle. चलो चलो क्या बना रही है इनू बीबी हैं हैं पराठा बनाया पराठा तुम्हारा दांत दिखाएगा हाँ ठीक मौज कसने चलो जल्दी बनाओ इनू का रोटी तू खुद खाएगी ना यस चलो बैडी को बीच में दबा के वो नहीं करती अच्छे से बनाएगी दांत निकाल दूं दांत निकाल दूं चलो गिर जाएगी चलो आ जाओ दिनै जाहैबाय रबिबार ओमफ्राय नै जोंना बेंगलराव मेट्र'नि खामानिया जाहांगासिनो मोजाङै ओमफ्राय दिनै बोराय बुरिजों थांनो नागिरदों नानिनि एनुवेल डे फांसनाव करमांला ज्योतिनिवास कलेजाव जानो नागिरदों आङो थांगासिनो ओंखाम जाखांबाय नायनोसै माबायदि जायो बिराद गोबाव जाबायमोन ब्लगिं खालामैया अफिसनि खामानिबो
ओमफ्राय ब्लगिंनिफ्राय एसे रेस्टबो लाथ'दोंमोन बे जाहैबाय सिल्कबोर्ड सिगनेल नानिखौबो नुवाखैना गोबाव जाथारबाय नोंथांमोनहा नानिया मालाय साल' बुरि जानानै दंथ'यो दामानि थाइब्रै हाथाइ बायनानै दङ दाख्लै माबायदि बग'दों बेखौ नायगोनसै थ' बेखौ नायग्रोदो ओमफ्राय नोंथांमोनहा लोगो मोनहैगोन नानिनि फांसनाव एसे जेसेबां देखायनो हायो नै नानिनि हाथाइ बख'नो नागिरदों फार्स्ट हाथाइ मा जागोनथाय You know it's a strong girl, nothing will happen, okay? Okay. हाँ करो पापा नहीं इतना ज़्यादा नहीं रुको Hold on, ma. Okay. Wow, I'm so scared. Are you so? Are you? I'm so scared. Okay. 1, 2, 3, say cheese. It came out. नहीं हटाया घुमाए ओयो यो very good ma you're strong go दिखा इधर हटाया गईला नहीं थी go okay wash your mouth hold on let me give you water हटाया घुमाए ले अब आप चिंता सा बैठा ले उधर कैसे आ रहा है? उधर कैसे? Are you okay now? कुछ नहीं हुआ ना? Nothing happened? It didn't pain? It didn't hurt? Huh? Happy? Congratulations! First eat. High five. Very good. दिखा? दिखा? सालू बुरिया. बुरिया नहीं. बे जाहैबाय मादिवाला सफैबाय जोंनि न'निफ्राय करमांलाया बांद्राय गोजान नङा बे जाहैबाय मादिवाला गोदो बे टोटल मॉल मोनदां ये कौन सा मॉल था टोटल ना वही था बेंगलराव दामानि गरम जाहांबायलै दिनै फेब 12 तारिख होमबाबो नायनोसै जोंना सान्दुङा ओरैबायदि थिं थिं दुंबाय बेंगलराव गरम जाहांबाय कल गर्मी हो गया नहीं धूप तेज है शाम को अभी भी ठीक है जब मार्च अप्रैल आएगा तब पता चलेगा जोंना न'आ टप फ्लोराव ना ओरैबायदि गुदुं जाखायो आयौ टेरेसनि गोजौनिफ्राय जे गरम भाब फैयो मास मोनसे मोननै दिगदार जाथारो एसि नङाबाथाय थानो हाखाथारा ओरैबायदि गरम जायो गोजौआव बिराद ट्राइ खालामबाय सल्युशनफोर खालामनो खिन्थु लाब गैया वाइट वाश खालामबाय heat resistant paint खालामबाय लाब गैया heat resistant painting आ एसे बोसोरसे बोसोरनै बोसोरथामानो हेल्प खालामदों खिन्थु बिनि बारा खालामाखै आगदाथिं नायोबा नै सेन्ट जन्सनि प्लेग्राउन्ड ABC मोननै मोनथाम दङ बावनो गोदो बिराद क्रिकेट गेलेफैयोमोन जों अफिसनिफ्राय ट्राफिकआ नायदो जों बेंगलराव माबायदि मालाबाबो शान्ति गैया बारायनायनिफ्राय बारायगासिनो हमको पहले फिक्र थी कि अंदर है क्या लेमन राइस बोलते खुशी खुशी लेके चले नै सफैबाय एकदम लास्टआवसो सिट मोनबाय ओरैबायदि फुल
नहीं ना फाइनली जब्बाई ले एनुअल डे अच्छा था ना आपका? डिड यू एंजॉय? और देखो मम्मी पीछे बैठी है ते हटिया नहीं एक सेकंड ये कर नहीं हटाया भाई जब्बाई. We proceed further. A quick shout out to Mamaearth, our video partner, and for sending us this. Beza Hibai, Mamaearth ni Coco Soft shampoo for babies. Mprai Beza Hibai, Mamaearth ni Coco Soft batting bar for babies. Mamaearth da manse Indian brand. Mprai Mamaearth ni jisbangbo products per paye Beza Hibai natural, mprai chemical free. Mprai jisbangbo plastic ba haye bisar beko recycle khalam chine. Mamaearth da 2025 se thangki lading ki bisar 1 million trees plant खालामगोन. जुदि नोंथांमोनहा मामाआर्थनि प्रडाक्ट्सखौ ट्राइ खालामनो लुगैदोंबा बेखौ बायनो हागोन Amazon, Flipkart, Purple ओमफ्राय नाइकानिफ्राय. Also मामाआर्थनि अफिशियेल वेबसाइट नङाबा एपनि थ्रुयै. मामाआर्थनि प्रडाक्ट्सफ्रा अफलाइन स्टोर्सआवबो अवेलेबल. नोंथांमोनहा नोंसिनि लोकल स्टोर्सफ्रावबो चेक आउट खालामनो हागोन. नैबे कुपन कोड ब्रह्म 2023 खौ जुदि नोंथांमोनहा इउज खालामोबा 20% एक्सट्रा डिस्काउन्टबो मोननो हागोन. Dominance, they puff their jowls and bob their drool. They don't change color. So for your question, the first thing, reptiles don't have skin, they have scales. So this one individual thing you see, this is scale.